लकेल मानसिजों भाइरेल जानानै ओइ रेन्दि हेमा गुन्दि। खानाया जाथिथि खालामना लाबाय, जाथिथि खालामना लानानै गाज्रि गाज्रि भाषा बुंफायो। जों हौवाफोरानो गाज्रि गाज्रि भाषा बुङालै, ओइ बावखुंग्रियाव गोजौआव थिखांना लांनानै गाख्लाय हरनांगोनलै गाहायाव। स' हेल' गाइस, दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै बयबो एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ आरोना गाइस। मानो होनोब्ला दिनै मोनसे आपडेट भिडिअ लाना फैलायबाय आरोना। मानो होनोब्ला नैबे दाखालिसो माने दावराव जाबाय थानाय माने बिनिनो मोनसे क्लिप मोनदों आरोना। माने जोंहा ब्रादार जेम्सआ माने मोनसे आपडेट होनाय मोनदों आरोना, माने फेसबुकआव भिडिअखौ मोनदों। बिनि थाखायनो माने नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ आपडेट होनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना। ओमफ्राय फारसेनिफ्राय भिडिअखौ नाय आरोना, होमबासो मिथिनानै मोनगोन। आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै भिउवार्सफोर फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट सेयार खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना। जों सिख्लाफोरा दख'ना गाननानै जि बरिया स्टाइलाव सिम्पोलाव दोङो, माबा खानाया जाथिथि खालामना लाबाय, जाथिथि खालामना लानानै गाज्रि गाज्रि भाषा बुंफायो। जों हौवाफोरानो गाज्रि गाज्रि भाषा बुङालै, ओइ भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। बावखुंग्रियाव गोजौआव थिखांना लांनानै गाख्लाय हरनांगोनलै गाहायाव। साला मासे गाज्रि गाज्रि सिख्लाफोर ओंखारदों बर' समाजाव। माबा फेसबुकआव इसासो आरे फानो, फाननानै जाब्रा। गजब बेइज्जती है। सोरबा देहा फानो, सोलेर फानो, जुमाय लोङो, लोंनानै जा, लों था, गोलैना था, देहा फानो, फाननानै था, बबाव सोरदो बुथार जायो बुथार जाब्रा। भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। ससियेल मिडियाआवलाय फेसबुकआवलाय मा गाज्रि गाज्रि सोदोब बाहायफैयोब्रा। बेफोरखौ एक्सन लानांगौलै मोनफ्रोमबो गामिनि माबाफोरा, मोनफ्रोमबो गामिनि सेंग्राफोरा एक्सन लानांगौ। जाय गामियाव गाज्रि सिख्ला ओंखारो बेखौ एक्सन ला। ठीक है, समझ गया। सिगारेट बिरि सोबनानै ससियेल मिडियाआव देखायग्रा सिख्लाफोर बिसोरखौ एक्सन ला। गामि गामिनि गथ'फोरा सेंग्राफोरा ला, नायनि सोर ओंखारो गावबा गाव गामियाव। आरो खोनाखादों आरोना, माने जोंहा आदा जेम्सआ माने बावखुंग्रि हाजोनिफ्राय माने जोख्लायहरनो होननाय मोनसे क्लिप खोनागोन ना खोनायाखै कमेन्ट खालामना खिन्थाहर आरोना। माने गावसोरनो माने लाजिनो रोङै बायदि राव बाहायो नालाय, माने फेसबुकआव माने गावसोरनि न'खरनि फरियालफोर नायगोन, बिमा बिफाफोर नायगोन, बिदा फंबाय नायगोन, माने बेफोरनि जेबो फारसे सानालासिनो माने बेफोरबायदि बुंनायनि थाखायनो माने रागाजोंनो माने बेफोरबायदि बुंफ्लाङो आरोना। जों मोजांफोरबाबो माने मोजांफोराबो माने बुङा सानब्लाबो माने रागा जोंनानै बुंफ्लांनांगौ गोनां जायो आरोना। बिनिफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि बे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो आरोना गाइस। ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, बाय बाय।